नै लोगोफोर आंहा अमा बेदर संसैलाय दिनैहाय अमा बेदरजों आलुजों रद' रद' संनानै जागोन आं एसे होबावनोसै हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर ओंखाम जानायाव बरायलायबाय ओमफ्राय ओंख्रिया अमा बेदर आलु ओमफ्राय टमेट' फिसा होदों एसे लोगोफोर ओमफ्राय बेफोरखौ लाबाय आरो ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै नोंथांमोनहा जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि जानायनि भिडिअखौ आयु ओंखाम सिथाबबाय माथो भिडिअ लाबोबावनोब्रा लोगोफोर बे जानायानोसै आंना सब समाय जा गुदुंलै दासो मोनदों मस्त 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 आखाइ रानबानो अमा बेदरखौ लुगैयो मानोथाय लोगोफोर नोंसोर लुगैना लुगैया ओइ मा जाफैद' फिसाजोना दिनैनिफ्राय क्लास खुलिगोन ओंखायनो एसे फुङावनो संनांगौ सानफ्रामबो दा एबारनिफ्राय ओमफ्राय जानोसैलै मादैया नै आक्रमन होनसै बिराद गोथाव जादों मानो फाजा फाजा एवबाय थानो आलुजों बिदि ओंख्रि गोदो बिदिसो संलाबायनानै जायोमोन ना जानो लुगैनानै संबाय आं दिनै मानसि बुरजाफ्राव बिदि आलुजों रौ सौसो संलाबायनाया बिराद गोथाव मोनजायो आलु गारमायानो दाबो फरायगाया अमाया दिसि गोथावथार ओमफ्राय बे थाइबेंखौ सामफ्रामबो जायो फरायगाया गारमाया बांद्राय गोथावथार सामब्रामाबो गोदो आयौ बेगखौ बेग गोदान मालाय गासिबो गोदान जोब फिसाजोना क्लास गोदान मोजां नुदों मा गैलाहाय बिए फरायनायसो नुबाय दांग्रिग्रिनो मा जाबावनांगौ जाखो गस्लाया गांसेल' साबि लांखा साबिया बावगोन दा
ओंखामा गाला गिला जाजोब्बायलै सिथाबना आलुआबो जि मोनदो मोनदोखा जोंना बिराद गोथाव बेदरफोरखौ बिदि ओंख्रि संनानै जाबा बुरजा जानो हायो फाजाबाथाय आं जानो बाबाय नायनो बाबाय आं बे हाबाफ्राव फाजा होनाया नायनो बाथारबाय ओंख्रि गैला आं बे ओंखामखौ ओंख्रि लायना हारसिं जानोसै नोंसोरजों जाला भिडिअआ गोलाव जायो रखो रखो और चाहिए क्या नहीं सही क्या कितना 10 साई 10 10 लिया ना लोगोफोरनि दखानाव साहा लोंबाय आङो माना होननानै बुंबा बेलासिबाय ना बेलासिखाय साहा लोंसै एसे गारमायानो मोजां नङा थेवब्लाबो साहा लोंगोन मादैया गोथाव जादों लोगोफोर जोंहा नै आदैया दखान बन्द खालामबाय ओमफ्राय लबियाया गावसिनाव खान्थाल गोमोन दं नामा बेखौ जि जानो लेंहरगासिनो दखान बन्द खालामनानै डाइरेक्ट जोङो लबियानाव खान्थाल गोमोनसो जानो थांग्रोनोसै आयो मालाय मा बानायखो बाल आयो हानाय लबियानाव फैदों ना सुनो नागिरदों वा मालाय आंखौ बेखौ जानोनो लेंहरबाय आरो नों मबाइल में मबाइल आयु सिखारि मैहुर सासे मा खालामदों ओइ सुबा मोनगोनबोथ' जोंनाव मालाय लबिया अमायाबो माखा रुदों आंखौ आलासि जानो थोनदोंमा जाया आं जाला सामफ्रामबो जाबाय थायो नामा नैबे खान्थाल फिथाइखौ जानो लेंहरदों खान्थाल फिथाइ जानोसै जोंहा हाफ्रुबायानो सासे जाया जायो खेबसेनो मानो बिदि ओरै जाम्बि नों हाफ्रुनो रोङालै बैसा नहीं है ओरै फुवारदो दे आराम साइसनो बरिया लागाव लुगैनो मोननाङा दे लुगैनाङा जों जाग्रोनोसै दे फुगारदो जा साइसखा नै मोदोमजोबखाबायलै सयथिं नोंसोर हाननानै जायो मोनजाया नंखौ नामा माबार जायाबा दानो खम जागोन आं माबार जाथारनोसै बिसोर दानो थाब बारा जाथारलायगोन आं माबार जाथारनोसै गाज्रिबाथ' हाखाया नालाय जि गोथावना बिराद गोदै बोथोर गिबि फार्स्ट टाइम खान्थाल गोमोन मोनजाबाय लोगोफोर लुबैनाङा दे ओरै खाथियाव दै आरो दाउआलायबावसो गेसाव दंहाय नै सोबलाय
ट्रेनाव फाननाय नाया बेखौ जागोन गाबोन फुङाव मना जाया नों जोंहा सेन जाहैदों बैहाय बे नाजों नैबेनि बेगरजों गाबोन संसै खान्थाल बेगर आं जाबाय जाला जाबावबायसो नै बड'स्रा जाहरबावदो जादो भिडिअ जानायजों बुरजासो जालायलांबाय जाफैलायबाय नङाबा बिदि बुरजाखौनो जाबावा जाफैयाखैबो खान्थाला गोथावथारलै खान्थाला दाबुआ खिन्थु बारा गैया नै दाबुआ दाबा गोथावथारना ओइ अबेबा अबेबा खान्थाला खिन्थु दाबुल' थायोना रेवा खम थायो दाबुआ गोजोननाय थाबायहाय नै बेखौ जाम्बा लबिया जाहोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर ना बोथोर गिबिनि खान्थाल गोमोन जाहोनो हानायखाय आंखौ नेबाय थादोंब्रा बियो बे खान्थालखौ भिडिअ जानो होननानै जाखोमान बादां ज' जानोसै होननानै मोजां जादों आरो